दिनैनि बे सल'आ जाबाय सिखिरि मुंनि सासे हिन्जावसानि जाय मिथिंगानि गासै जेरै बिफां लाइफां जिब जुनारजों बाथ्रा रायलायनो रोङो बिसोरनि रायलायनायखौ बुजिनानै मोनो। सिखिरिया गावनि बिबौ मथुरामजों गंसे फिसा न'आव थायोमोन। बियो सानफ्रामबो बिबौजों हाग्रायाव थांफायो आरो गोबां जिब जुनारजों गेलेयो रंजायो। बिबौआबो जोबोर सोमोनाङो बोरै बियो जिब जुनारजों रायलायनो रोङो। नोंनि बिदैयाथ' जोबोर समायना। नोंनि गथ'आबो जोबोर समायना जागोन आं मिन्थिखाबाय। मोजां जाबाथ' हामबायहाय। सिखिरि देलाय नोंनो आंनि फिसा मानैनि मुंखौ दोनना होलाय। आंसो दोननांगोन मुं? नोंसो बिनि बिमाया, नोंसो दोननांगोन दा मुंखौ। आं जेबो सानखांनोनो रोङाखै मा मुं दोननाया हामगोन, बिनिखायनो नोंनो माबा मुं दोनदो। जागोन दे बिदिब्ला आंनो माबा मोनसे मुं दोननोसै। बिनि मुङा जागोन समायना आरो बिनि मुङा जागोन रमायना। बाह बाह मासे मोजां मुं, समायना आरो रमायना। सिखिरि फिसौ थौ थांनोसै थौ बेलासेबाय। दाउ रानि आं थांनोसै दै, आंनि आबौआ फैबाय, गाबोन लोगो मोनफिनगोन। नों दाउनि बाथ्राखौ बुजिदों आरो? औ आं बुजिदों, बिनि मुङा दाउ रानि। ए बै दाउ रानिया नोंखौ मा बुंखो बिदिब्ला? दाउ रानिया आंखौ गावनि दैनै बिदैनि मुंखौ दोननो होदोंमोन। आं समायना आरो रमायना दोनबाय, जि मोजां मोजां बिदैफ्रा। जानो नोंसो बोरै मिथियो बिसोरनि बाथ्राखौ? इसोरासो मिथिसिगौ। आं बिदिनो मिथियो। आबौ आं गाबोन थफ्लासे माइरं लांफागोन दै हाग्रायाव। मानो माइरं लांनांगौ जाखो? ना ओंखाम संजाहैनोसै? दाउ रानिनो होनांगौ, बिबारि मोनबारि आरो गोबांनो होनांगौ। बे बिबारि मोनबारियालाय सोर जाखो? बिस्रांबा माइरं गैथारा नामा? बिसोर आंनि दाउ लोगो, बिसोर माब्लाबा आदार नागिरना मोनाब्ला जागोन। दाउसो? आंलाय मानसिसो सानदोंमोन। दाउनिबो बिदि मुं थालायलायो आरो? औ थायो, आंनि दाउल' नङा आरो गोबां लोगो दं। आबौ आं थाबायनो हाला, आंखौ बामदो। नै जालायबायनो बिहा बुरि मांग्रिग्रिनो बामजानो नागिरलायबाय। जि दो उन्दुखाबाय बे, खम मेंबाय बे। माबा गेलेखो? उन्दैयावनो बिमा बिफा थैजाबाय, बिदिनो देनांसिगोन नों फिसौ। थारैनो जोबोद समायना बायदिसिना जुनारजों बुंफबनाय बे जोंनि अरना मोनसे स्वर्गपुरी बायदिसो। बेफोरखौ नुब्ला गोसोखौ गोजोननाय थाजिम मोनलायलायो। नोंथाङा थार बाथ्राखौनो बुंदों महाराजा। जोंनि बे अरनाव दाब दाब जायगानिफ्राय जुनारफ्रा फैनानै थाफैदों, बायदि रोखोमनि दाउ थाफैदों आरो जोंनि बे अरनाव मैहुर गैया, फलान सासेबो हाबनो हाया। नोंथाङा बिदि थिरांथाखौ लानानै जोबोद मोजां खालामदों महाराजा। जिब जुनार, बिफां लाइफां, एम्फौ एनला गासैबो जोंनि थांना थानायाव गोबां मदद खालामो। जों गोबां मैहुर खालामनायनि थाखायनोथ' दिनै गोबां जुनारफोरा गोमालांबाय आरो गोमालांनायनि लामायाव जों बिसोरखौ रैखा खालामनांगोन, अब्लासो बिसोरो थांनानै थानो हागोन। नोंथाङा थार बाथ्राखौनो बुंदों महाराजा। जों बिनिफ्राय थांनो नांसिगोन। राजमहलाव आलासिफ्रा दासिम सफैबायानो जानांगौ। नंगौना? थौदो बिदिबालाय।
नोंथ' जोबोद गोसा खारनो हायो माथो आंथ' गोसा खारनोनो हाया नोंसो मोनफैग्रोबाय बेयाव आं गांसो जायो नालाय बांद्राय गोसा खारनो हायो आरो सामफ्रामबो फुङाव थालिर जायो आंबो फुङाव थालिर जायो ओंखाम जायो आरो गोबां माबा माबि जायो जों गाबोन आरो खारनाय बादायलायनाय गेलेबावगोन दै औ जागोन दे सोर जाखो नों बेदि हराव मा खालामनो फैखो नों आंनि राजमहलाव महाराजा आंनि मुङा जाबाय नारायण आं सासे दावबायारि आरो मिथिंगा अनफावरि मानसि आं खोनानो मोनदों नोंथांनि रायजोनि अरनाव गोबां बायदिसिना दावसिन जिब जुनार दं बेखौनो आं नायलांनो साननानै नोंथांनि महलाव नोंथांनि बिथोन लानो होननानै हाबफैनाय जाबाय महाराजा बेथ' जोबोद मोजां बाथ्रा आरो नंगौ नों थार बाथ्राखौनो खोनादों जोंनि अरनाव समायना नुथायजों लोगोसे गोबां समायना बिफां लाइफां दैमा दैसा बिलोबो दं नों गोसो जायोबा गासै नायजोबनो हागोन आरो जेसेबां गोबाव थानो गोसो थानो हागोन साबायखर महाराजा आं खोनादोंमोनसो नाथाय दिनै गावनि मेगनजोंनो नुबाय खोमाजोंबो खोनाबाय दि नोंथाङा बेसेदि अनसुला नंगौना आं थारैनो अनसुला मारना दे बेफोरखौ दोनथ'दो नों बबेयाव थागोन महाराजा आंनोलाय मा न' नांगौ बे मिथिंगायानि आंनि न' बबेबा बिफां सिङाव आश्रय लागोन आं नोंथाङा जेबो जिंगा जानो नाङा बिदिसो होनब्ला नों जाबाय जोंनि आलासि जों आलासिखौ बिदि गोदाव सोराव थाहोआ बेनिखायनो मन्त्रि थां बे नारायणखौ अरननि खाथिनि न'आव लानानै थां बियो बिनिफ्राय अरनखौ मोजाङै बेरायनो हागोन थां नारायण नों बिजों थांफा आं नोंखौ गामोन लोगो हमनो थांगोन नों बे न'आवनो थानो हागोन आरो जानाय लोंनायनि लाहार फाहारबो खालामनाय जागोन दसे उनाव बेथ' जोबोर समायना न' दिनैनि थाखाय आंनो जानायनि गोनांथि गैथ'ला मानोना आंनि थफ्लायाव माखासे आदार दंखायो नंगौ नामा जागोन बिदिब्ला नों आराम लादो जों थांनोसै गाबोन फैगोन जों दिनै आं गोबां बेदर जागोन मै बेदर सेसा बेदर मैदेर मोनोब्ला मैदेर बेदरबो जागोन जोबोद मोजां जायगायावनो फैफ्लांबाय आं बेयाव थानानै जुनारफोरखौ जागोन आरो गोबां गोहो मोनगोन आरो लासै लासै गासै रायजोनि मानसिफोरखौ जाजोबगोन आं आबौ दिनै आंनि लोगोफोरा रावबो गैया अबाव थांजोबखोथाय आंजों गेलेनोनो फैयाखै दिनै गुबुन फारसे दङ आरो बिसोर आदार नागिरो दाब दाब जायगायाव थांबाय थायो नों जिंगा जानाङा बिसोरो गाबोन फैफिनगोन नंगौ नामा आबौ आं दाउ रानिखौ नायलांनि बिनि गथ'आ ओंखारबाय खोमा बिदैया बोरै बायजोबखो मा जायामोन बेयाव आरो दाउ रानिया बोरो मा जाखो सिखिरि मा दावराव जाबाय थाखो आबौ दाउ रानिनि बिदैफ्रा बायजोबना दं मालाय दाउसा ओंखारनो खारबाय खोमा बेखौनो बायबाय होनदों ओंखाराखै सोरबा सिमफायदोंसो बेखौ नायलाय औ नंगौथ' बारजोंसो बायदो खोमा हराव गोसा बार फैदोंमोननो अरनाव बेहायनो दालायफोर गोलैना बायदो खोमा थौ थांनोसै थौ
एसेबां सिरि अरनाव दाउ मासेबो गैया मा जामारदों अरनाव सिखारदो बिफां राजा सिखारदो आरो आंनो खोन्थादो मा जादों अरनाव गासै बबेयाव थांजोबखो सिखिरि अरनाव सासे रायखस फैदों बिनो जुनारफोरखौ सिगिदों आरो जादोंबो बिनिखायनो गासैबो गिनानै थाखुमाजोब्बाय बे अरनावलाय बबेनिफ्राय रायखस फैखो महाराजाया लाबोदों महाराजानि आलासि जानानै फैदों नाथाय बियो रायखससो महाराजायाबो मिथिया बियो रायखससो होननानै सिखिरि बै रायखससो जेसेबां थाब हायो बिनिफ्राय होखारनांगोन नङाब्ला गासै अरनबारिखौनो सिलिंखार खालामजोबगोन बियो नों गोख्रै थांनानै महाराजानो खिन्था बे बाथ्राखौ औ आं दानो खोन्थाहैगोन महाराजानो मा जाखो रानि मानो खारै खारै फैदों मा मुं नोंनि आरो आंजों मा खामानि दं नोंहा महाराजा आंनि मुङा सिखिरि आं अरन खाथिनि गामियाव थायो महाराजा नोंथाङा जाय आलासिखौ लाबोदों बियो सासे रायखससो बेफोरखौ मा बुंलाबायदों नों रानि नंगौ महाराजा बियो अरननि जुनारफोरखौ जादों बेखौ थाबैनो होबथानो नांगोन मा बुंलाबायदों नों रानि बेदि जाला माला बुंनो हामा रानि आं रानि थां गेलेहै थां सान्थ्रि आं बेखौ बिनि न'सिम दोननानै फैहि महाराजायाथ' आंनि बाथ्राखौ खोनासङासै आंनो माबा मोनसे खालामनांसिगोन जों दानिया मा खालामबावगोन सिखिरि महाराजायाबो जोंनि बाथ्राखौ फोथायासै बोरै बे रायखसखौ होखारनो हाबावगोन जोंनो माबा मोनसे खालामनो नांगोन जों मोनसे जे साननो नांगोन बे जेआव नांबा महाराजाखौ दिन्थिनो नांगोन अब्लासो फोथायगोन थौ बयबो ज'-ज'नो मावनोसै सिखिरिया जुनारफोरखौ लोगोआव लानानै मोनसे गिदिर हाखर जावनायसै आरो हाखरखौ जावखांना बिफां दालाइ आरो बिलाइफोरजों खोबना होनायसै आरो रायखसखौ ओंखारबोनायखौ नेबाय थानायसै थाखुमानानै नाथाय नेयोसो नेयो फैयासो फैया रायखसा बिदिनो हर जागुलायबाय सिखिरिया न'आव थांहां जानायावनो रायखसा न' सिंनिफ्राय ओंखारबोयो आरो जावनाय हाखराव गोग्लैलाङो बेयावलाय सोर बिदि हाखर जावना दोनखो गोदाव सोरावनो जोंनि सोलोआ जेबो खामानियाव फैयासै दानिया जों मा खालामबावगोन जोंथ' गासै थैजोबसिगोन बै रायखसाथ' जोंखौ जाखासिगोन नोंसोर जेबो जिंगा जानो नाङा बे रायखसखौ बुथारनो माबा ना माबा मोनसे लामा थाथारगोन नाथाय मा लामा बेखौसो जों नागिरनो नांगोन मोनसे लामा दं सिखिरि बै रायखसखौ फोजोबनायनि मा लामा खिन्थादो गोख्रैनो बै रायखसा साननि सोरांखौ गियो बिनिखायनो बियो खालि हरनि समाल' न'निफ्राय ओंखारो बिखौ फोजोबनो साननि सोराङाव लाबोनो नांगोन नाथाय बेखौ बोरै साननि सोराङाव लाबोनो हागोन आंनाव मोनसे सोलो दं बे न'खौ सिफायना होदो अब्लानो बे थानो जायगा मोननाय नङा आरो सोराङाव थानो नांगोन औ नों थार बाथ्राखौनो बुंदों बिदिबा बयबो बिनि न'खौ सिमफायनो नांसिगोन बयबो बे न'खौ सिमफायदो बे आंनि न'खौलाय सोर बिदि सिमफायना गालांखो थारैनो मैदेरानो सिमफायखादों बे बे मैदेरखौ गाबोन ग्लब मावनो गोनां दानिया आंनो बे न'खौ लुफिननांसिगोन नङाब्ला सोराङा आंनाव गोग्लैबा आं खामनानै थैलांगोन बेथ' न'खौ आरो लुफिनना लाबाय दानिया जों मा खालामबावगोन बे सोलोआबो खामानि होआसै आरो मोनसे सोलो दं आंनाव बेखौ जाफुंनो बिफांनि मदद लानांगोन आं थौ दिनै बबावबा थाखुमाना थानोसै
हाबाब दिनै एथ' थाब खोमसि जाबाय नामा जेबो नङा मोजांसो जाबाय आं खारनो हाब बेलाय सोर गथ' जाखो ओइ गथ' सोर नोंलाय मा लांनो फैदों नों बेयाव आं मिथिगौ नों मानसि नङा नों सासे रायखससो अरननि जुनारखौ जानो नों बेयाव फैदों ना नोंखौ आं दिनै गोथाङै हगारा नों मिथिबाय होनबा आं रायखस होननानै आरो नोंलाय आंखौ मा खालामनो हागोन आंसो दानिया नोंखौ जागोन बिफां राजा दालायखौ बोखारजोबदो मन्त्रि बिमा दावराव मिथिया महाराजा थांनानै नायब्लासो मिथिनो हागोन थौदो महाराजा गोख्रैनो खुलुमबाय महाराजा बेफोर गासैबो आंनि लोगो नों दाखालि थार बाथ्राखौनो बुंदोंमोन नाथाय आंसो फोथायाखैमोन बेनिखायनो आंखौ निमाहा होदो महाराजा नोंथांखौ आं बुंदोंमोन ना जुनार दाउसिन दाउला आरो बिफां लाइफांनि राव बुजिग्रा होननानै नैबे गथ'आनो नंमारगौना बे बुंनाय बाथ्राया नंमारगौना औ नंगौ महाराजा आं गासैजोंबो रायलायनो हायो बिसोरनि बाथ्राखौबो बुजिनानै मोनो वाह वाह आंनि रायजोआव बिदि मानसि दं मिथिनानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय आं नोंनो गिदिर बान्था होगोन आरो मोनसे बिबानबो होनो सानबाय दिनैनिफ्राय बे अरननि बिबानखौ नोंनो होबाय आं दिनैनिफ्राय बे अरननि नों रानि नों बे बिबानखौ आजावगोन ना आं बे अरनखौ जेब्लायबो रैखा खालामगोन महाराजा नोंथाङा आंखौ बिदि बिबानखौ होबायब्ला आं गोसो गोरबोजों बे बिबानखौ मावलांनो नाजागोन जोबोद मोजां मन्त्रि बे अरनाव मोनसे मेहेल लुनाय जाथों बिफां दानालासेनो आरो जिब जुनारनि हेंथा जायालासेनो जोंनि अरननि रानि सिखिरिनि थाखाय जागोन महाराजा